माने जोंनि इउटुब चेनेलाव बिसोरखौ बरायबाय ओमफ्राय दिनै जोङो विनारनि लासै लासै गोसो बोहैलांबाय संखौ खनगोन आंनि बिदाजों आंजों स' दे गायसनसै खालामबाय दे नाम्बार 2 फ्रेटआवहाय केप' लागायनानै ओमफ्राय बिनि उनावहाय G मेजरजों ओमफ्राय C मेजर लानोसै गोरोन्थि जानो हागौ प्रफेसनेल नङा जाहैबाय जेबो साननाङा जास्ट इन्जय लासै लासै गोसो बोहैलांबाय साननायाबो थांहां फैहां जाबाय सोरनि बियो फाव फान्दायनाय आंबो बिनिल' जाखाबाय लासै लासै गोसो बोहैलांबाय साननायाबो थांहां फैहां जाबाय सोरनि बियो फाव फान्दायनाय आंबो बिनिल' जाखाबाय बुजियोबा आरो जोंनि भिडिअखौ जोबोद नायनानै गोजोननाय थाबाय आरो जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना आरो चेनेलखौबो दिनैनि भिडिअ एसेयाव जोब्बाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ